बेयाव थांनो नाय दं बेलाखिना हामबाय दिनै जों दिनै सिमना आईपीएफटी डिविजन नि उंगै जत दाबसे जरा आईपीएफटी पार्टी दं तंनाय रok बेबाक न डिविजन नि बेबाक अक्रा रंग बिसिं दै वानसुगै जों वानसुग लायखा अ जरावो जों जत तिप्रासारक बेबाक न बीजेपी हाई कटर पार्टी नेशनल पार्टी न लायै तिप्रासारक न थांनानै बागै आपनि सालायनानै नांगौ आबानि बागैनो दिनै हायसाल' जों सिमना आईपीएफटी डिविजन नि उंगै उद्योग नाखा जे चीन अ जागाव जे बीजेपी से 2018 आईपीएफटी बीजेपी सरकार तंजाक जोंबो आईपीएफटी पार्ट न हाइपाना तिनि सिनि हिंका डायरेक्ट बीजेपी जों फायलायजाक बेनिफ्राय दिनै गोबां आईपीएफटी दिनै जयेन खायका एबं जयेन बसकांते बुंनाय गोबां माजागाव दिनै कम्युनिकेशन जों प्रपारलि नारकमायानि बागै बा खालाय मानसिनि बागै हायाके आं फकास हायानि बागै बर' रंसानि कनफिउजन नंगै दङ बरक नेक्स्ट लट फैनाय प्राय 8 থেকে 9000 आईपीएफटी सपोर्टार बरक बेबाकनो बीजेपी पार्टी ने उंगै बसकां सामं थांनानै बागै न जों दिनै फाय जागा जोग्रि फायजाक दिनै प्रोग्राम ताबुक किसा फरेन चेंनाय